दाथा न'आव मानसि दंना गैया जाखो? आं उनथिं दङ सोर फैयो सोर थायो? बिराद गिलिलै मानसिया बाबा बिराद गिलिलै अन्थाइ बायदि। ए नोंसोरसो माथो जाया एसेबां होख्राव हरबाय थानो? अलम बारा लोंनानै उथिनोनो हाला बेखायनो जों बेखौ न'सिम दोनफैदों। बे फिसाफ्रा आंनि मोजां मानसि जाबावगोन जाबावला जाखो? लोंनानै बेबायदि सिखारनो हालायै जायोब्ला बेसे गोबावथो जोरना थाबावगोन बिसोरलाय? बिफानिख्रुइबो सिगां थैसिगोन बिसोरो, बिफानिख्रुइबो सिगां थैसिगोन। जोरनाय नंला बिसोरो, जोरनाय नंला, गोबाव जोरनाय नंला। हामबायसै दे बाबुमोन, नोंसोरो लाबोनानै दोनफैबाय न'आव, मोजाङानो जाबाय। नङाब्लाथ' जों बबेयाव नागिरना मोनलांनोमोन? बबेयाव लोंदों, बबेयाव जादों, बबेयाव गोलैदों जोंथ' जेबोखौनो मिथिनाय नङामोन। हायोब्ला मादै बेखौ न'निफ्रायनो जेरावबो थांनो दाहोसै, बिनि लोंनाय जानाया बारा जाबाय। औ नंगौ मादै, बेखौ न'आवनो लाखिदो। औ आं बेखौ आरो दिनैनिफ्राय न' सिंनिफ्रायनो ओंखारहोला। हामबायसै दे, नोंसोर लाबोनानै दोनफैबाय दे बाबु, दे हामबायसै दे। दे बिदिब्ला जों थांनोसै। नोंसोरखौलाय आंलाय दालाय मा खालामबावनोहाय फिसाफोर? नोंसोरो बेबायदिनो लोङै जायैनो थैनानै थांमारसिगोन नामा मालाबा? मा गैयामोन नोंसोरहा? गासैबो दंजोबोमोन। नोंसोर गाव गावनि भुलनि थाखायनो दिनै नोंस्रा दंब्लाबो गैला, जोबस्रांजोबलांबाय। बिदा बिफं सानैल', रावबो गैथारा। गावसोरनिनो दंनाय मानि, अब्लाबो माखौ नांलायो, माखौ बुलायो, माखौ मा जायो? गाव गावनो नांलायो, गाव गावनो लोङो। थैनानै थांसिगोन नोंसोरो बेबायदिनो लोङै जायै। बिमाया जोनोम होदों, बिमा बुरै बिफा बोरायखौथ' नायनो मेलेमाव गैखाला। लोंदो जादो थैदो, नोंसोरनि थाखाय गाबब्लाबो आंहा फाबसो नांसिगोन। गथ' जोनोम होनायनि जों बिमा बिफानि बान्थाया बेनोमोन नामा? गथ'फोरनिफ्राय मोननो गोनां बान्थाया बेनोमोन नामा? माब्लाबा बिफा बोरायखौ देथानो नागिरलाय, माब्लाबा बिमा बुरैखौ देथानो नागिरलाय। बेखौसो मोनबाय जों, बिसोर गथ' सानैखौ जोनोम होनानै। बान्थाया बेसोमोन जोंहा। साला बिसोरखौ हाया हाया खांबोबाय, फेदेरबोबाय, जाहोबोबाय, लोंहोबोबाय, साफा साफा मानसि खालामबोबाय। दा हनै बिफा बोरायखौ फज' जाहोनो, बिमा बुरैखौ फज' जाहोनो नालागि बे बिमा बुरै बिफा बोराया बिसोरनि थाखाय सानहर गाबबाय था, माथा मारिबाय था। बेल'सै, जेबो गैला आंहा। रावनि थाखायबो थबथेसेबो मोदै फसरलां, रावनि थाखायबो सिन्था खालामलां। सोर मा जायो जालांथोंसै, सोरबा लोंनानै थैयो थैलांथों, सोरबा जुदा जायो जालांथों। बे बुरै अबस्थायाव गावखौ जोथोन लानो नालागि बे फिसाफोरखौ दाबो बिसोरनि थाखायसो। आयु हाला हाया हगारबाय आं, हगारसारबाय आं गोसोखौनो। जायखि जायखि जालाङा जालांथोंसैहाय। आं हारसिं खर' गरम बायदि बुखिबाय थाबाबो जेबो खामानि होखानाय नंला। बिनिखायनो जोमैखौ र' जेलनिफ्राय देर'ना लायफिननोसै आं। थाथोंसै, लायना होफैनोसै आङो। मालाय हनै देरहामोनहाबो हौवानि जुदा जानो रेडि जाखाजोबखाबायानो। बिमा खबर गैया, मिथिया मोस्लाबा। दा बिसोरबो बिदिनो जाथोंसै, जेलनिफ्राय देर'नानै होफैनोसै। हौवा हिन्जाव बिसोरबो जुदा जाथोंसै, नांला। बिसोर फिसाफोरजों खुसि जालां, बोराय बुरै सानैजों जेसे गोबाव थांनानै थायो मोजाङै जानोसै। बिमाबालाय बेसेबांथो सहायनोहाय आंलाय। आंहाबो बारा सहायनो हानाय गोहो गैया, सहायनांगौखिनि सहायबोखाबाय। ओइ बिफा, नों मा खालामबाय थाथ' दे। र' ओइ जोमैखौ देर'ना लाना फैनोसै आं। हे सोर, आंखौ थैनायनिफ्राय नों बासायबाय, बेनिखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम। आरो ना इसोर, आंनि आदैया जोबोद जौ लोंग्रा जाबाय। बेखौ जौखौनो नायनो हायै खालामदो आदैखौ। आरोबाव आंनि मादैया जेलावसो दङ, मादैखौबो जेलनिफ्राय देर'ना लाबोदो नों। आरोबाव ना इसोर, जोंहा बाबाया
लामाखौबो मोजां खालामदो। जोंहानि न'खराव दावराव दावसि जाबाय। आं थानोनो गोजोनला, लेखा फरायनो गोसो जाया। नों गासैखौबो थिग खालामजोबदो दे इसोर। मा, आंनि फिसाया इसोरनियाव आरज खालामगासिनो न'खरनि थाखाय। नुबायना दाउखा, जोंनि न'खरा बेसेबां गुरलाय गुजाय जागासिनो। जों गिदिर गिदिर मानसिफोरा न'खराव नांलाय खमलाय, न'खराव दावराव दावसि जागासिनो। नाथाय बे गथ'आसो इसोरनियाव न'खरखौ समाधान खालामनो थाखाय आरज बिबाय। नाथाय जोंथ' इसोरखौनो बावगारनानै दङमोन। मानिबाय आं इसाखौ, बेथ' हुसानो गैयामोन। नाथाय दा फैनानै नुफैबाय बियो इसोरनियावसो आरज गाबगासिनो। मा आसरित! इसा, इसा! मामा? औ आइ, आं नोंखौ माबा माबि जादों होननानै खोनादोंमोन। नों थिगैनो दङ ना आइ? औ मामा, आं आदैजों बामजाया होनबाय थाखादोंमोन। ओमफ्राय आदैया जा जौ लोंदों, आंखौ बामथाबदों। ओमफ्राय आंखौ अन्थायावनो खोलैनानै खर'आवनो साहोदोंमोन। ओमफ्राय दाउखा आन्टी, ओमफ्राय डक्टर आंकोला आंखौ मोजां खालामबाय मामा। सना, नोंनि डक्टर आंकोलालाय? मामा, डक्टर आंकोला गुबुन पेसेन्ट नायगासिनो। बियो आंखौ उन्दुनानै थानो होदोंमोन। ओमफ्राय आं उन्दुना थानो बानानै आरज खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय नों फैबाय। दाउखा, जोबोद जोबोद साबायखर नोंनिसिम, आंनि फिसाजोनि जिउखौ खैफोदनि समाव रैखा खालामनायनि थाखाय। जेबो नङा दे सोरांसि, दा एसे मोजां जाबाय, आंनि गोसोआबो गोजोनबाय। बिदिबा जों थांनो हासिगोन नामा? औ मामा, थांनोसै थौ। ओमफ्रायनो ना, आंखौ माब्लाबाबो नों आदैनो हगार हरनो नांला मामा। आं आदैजों बेरायफानोनो जोबोद गिनाय मोनखाबाय। औ आइ सना, फैदो थांनोसै। नोंखौ आरो आं दिनैनिफ्राय आंनि खाथिनिफ्रायनो जेरावबो थोनहरला आरो नोंखौ आं रावनोबो हरला। फैदो आइ, थांनोसै। आयै, नों एसेबां अनसुलि ना? आंखौ नों गावनो रागाजों जेलाव बुद्रु बुद्रु दोनहैफिनबाय आरो दिनै गावनो लानानै फैफिनबाय आयै। आं दिनैसो खिगारनाय बायदि सान्थि मोनखासिगोन। न'आव दिनैनिफ्राय ना बेदर मोनजाबाय थासिगोन। साला, मोनथिगौना आयै, आं दि जेलाव बेसेबां दारि ओंखाम जाबाय थानांदों आरो ना, बेबो ओंखामानो एसे एसेल', उदैयानो बुङा। मिनिसोना लाखा, मिनिसो, मा बुंनो गोनां दङ बुंनानैबो लाखा। न'आवसो मोनथिहैगोन, थुग्रा न'आव। दा एसेबां रंजानोबो नाङा, मिनिनोबो नाङा। जेलनिफ्राय ओरैनो देरना लायनाय बायदि मोनदों बियो। न'आव ना बेदर जाहोसोनो लायना फैनाय बायदि मोनदों बियो। न'खराव दि मा समस्या जागासिनो बेखौ मिथियाखै। न'आव थुग्रा बेक्ति, बेयाव ना बेदर जानोसो नोंखौ लायनाय बायदि मोनदों बियो। मा जादों आयै न'आव? आया, आयं, जोमैखौलाय जेलनिफ्रायसो दिरुनना लायखो ना माखो नोंलाय? औहाय आयं, माथो होनबावनो, दिरुनना लायबाय आङो। खनसेखौ निमाहा होबाय आं। बे बाराव संसार जानो रोंना रोङा नायनोसै आं। थारला गाबागाव खालामना होजोबनोसै आं। मा बुंबावनो आयं? मा होनदों आया? जुदा जाहोजोबनो? जोंखौ? ओहो, नोंसोरखौ नङा, आंसो जुदा जानोसै। दिरुनथ'आबानो जायोमोन बे जोमैखौ। आरो बोसोरथामसो दोनबावनांगौमोनहाय आयं, मानोथो दानो लायखो? दे आयं, उनाव रायलायसिगोन दे, न'आव थांनोसै आं। ए, नों आंखौ जेलाव थानायखौ, जेलाव दालि ओंखाम जानांनायखौ बिराद मोजां मोनखोमादोंमोन आरो ना? हो? आइ आंखौ दिनै दिरुनना लाना फैनायखायनो नोंहा खर' साबाय? थै थां, सिरि सिरि गाबागाव न'आव। ददिया मासि बिलाइ, दिनैसो जेलनिफ्राय फैदों आं। माबा गावनिफ्राय फैसा दाहार जाना थानायथां माथां बेबायदि बुंबायहाय बिलाय आंखौलाय। आंलाय सानदोंमोन जोमैया जेलाव दङ, गामिनि मानसिफोरा जोमैखौ खम अनसिगोन बे दायो जेलनिफ्राय फैबा। हनै माथो माबा मानसिफ्रा आंखौ नायनो हायै बायदिसो राव बुंना गालांबायहाय। आं जेलाव थाहैनायखौ रावबो दुखु मोनफैयाखैना माथो गामिनि मानसिफ्रालाय। ओइ दाउखा,
नैहाय जोंहानि देरहायाना जुदा जानो ओंखारबाय गासै जगार खालामजोबखाबाय दा मा खालामनांगौ देलाय होनलाय जुदा जानो ना जानाङा नों मा बुङो देलाय दालाय आंलाय मा होननानै बुंबावनो नोंसोरनि नखरनि खोथा नोंसोरहाबा नखराव मा जादों मा थादों नोंसोर जेखौ मोजां नुयो बेखौनो मावदो बेनोथ' जाबाय दा खोथाया साननानैनो मोनासैना आं बाबा सिरि सिरि मालाय साथामजों बहा बेरायनानै फैखोहाय आजिखालि माथो जोंफोर खबरखौनो मोनला मा बुंबावनोहाय ददे मा बुंबावनो आंनि नखर आंनि खाफालनि लिरनाय बिथिं खारहां बिथिं खारहां बिथिं खारहां खारलु खारलायानो जोबला आंहा ओमफ्राय नोंलाय मा खबर बहा थाङो नै सोरांसैहाय नोंस्रा बिखुनजोआलाय माथो जोमैखौ जेलनिफ्राय दिरुनना लायबायलाय मानोथो लायफिनखो ओहो लायाखै दाखालि जोमैया गावसो बोरै बोरै फैखो ना खारखोमानानैसो फैदोंमोन ना मादोंमोन ना ओमफ्राय बिखुनजोजों हौवाजों दोनहैफिनदोंमोन दा लाबोआखैथ' नंगौ दा बावैसो लायनो लोगो मोनबोदों आङो बिहामजो बिखुनजो मालाय थाबायनानै फैगासिनोमोन मा नंगौ आरो मा गोमोथाव खोथा जाखो बेफोरो नंगौहाय नंगौ आं मानो थगायनो फैमारबाय थांलाय थां नोङो फोथायाबा न'आव नायहैथां न'खराव दावराव दावसियानो बारा जानानै दङ बोरैबा जानोबो हागौ दे बिदिब्ला नोंसोर थाथ' दे आं न'आव गोख्रैनो थांनोसै र'